बेखौ हासिं हाया सयजन सातजन नांनानै जों सोबदों बेखौ मोदोमलायो आरो बेखौ सोबदोंब्ला बे गासै मोनामजोबगोन आं बे थांबाय अमिता बसन्त सुक्रा औ बे बै समाव आसि आफा दाबो बेसेबां थांदों दामा बारा थांबाय खोमा ओमफ्राय आं ड्राग्सखौ आं खेबसे जादों माने बेबो जानाया ओरैबायदि सासे ड्राइभार नेपालि माने बेहा सासे मालिकनि माने गारि सालायोमोन नालाय ओंखाम जानाया खुनु गेरेन्टि गैया माने बै ओंखाम उखैनायखौ फोजोबनो थाखाय बेखौ बाहायो आरो बियो ओमफ्राय थारमाने बियो आंखौ बुङोमोन थां बिदि बिदि लाय दा आंखौ बुंना होन नोंनो नायना डाक्टारा मानसिखौ नायनानैसो हरखायो ओमफ्राय बे समाव आंखौ लानानै थांफाबाय नायना ला होननानै मानसिखौ आथिंनिफ्राय गोजौसिन नायगोन डाक्टारा बै फानग्राया नायनानै होमब्ला हरगोन आरो बेनो ओमफ्राय जुदि माबायोब्ला जाफेराब्ला बाहायफेराब्ला बेखौ सिनायखागोन हरनाय नङा आरो बिदि आरो ओइदिनखालि लांबाय खेबथाम खेबब्रै लांबाय ओमफ्राय बुंबाय होद नोंबो जानायदो जाबाय आरोखि ओमफ्राय आं जाया जादों आरो ओमफ्राय आं सानबाय आंनाथ' टारगेटआ मा निसा बाहायजोबनो टारगेटखा जाबाय आं गरसे केपसुलबो जादों आङो केपसुलबो जाबाय आं गरसे बे गरनै जानो थिनदोंमोन आंथ' जाफेरा नालाय निसाया अभार जागोन होननानै आङो केपसुल गरसे जादों आरो बिनि निसाया गुबुन 3 घन्टा थायो आरो माने ओरैबादि गावखौनो माने ओरैबादि मोजां जायगायाव थानाय मोनगोन आरो माने एकदम माने टेनसन गैया नोंनाव माने रावजोंबो रायज्लायनोबो गोसो जाया माने गावखौनो गाव इमान फुरथि मोनगोन आरो 3 घन्टाया जेब्ला बे निसा जोबगोन अब्ला नोंनि बै जाखिनि मा टेनसन माबा माबि थाया माने फैफिनजोबो आरो ओमफ्राय मोनसे थालांबावदों माने टेनसन जादोंमोन आरो बे समाव हरसे माने आं उन्दुआमोन डाक्टारनो खोन्थाहैबाय आंना बिदि बिदि टेनसन दं जाबाय आरोखि डाक्टारा बुंबाय नोङो हराव ओंखाम जायैनि सिगां पेक मोनसे जौखौ लोंबाय दा लोंबाय लिमिटनि मोनखायो आरो बथल बे समाव 30 थाखामोन आरो लिमिटनि खापसेल' जागोन बिनि अभार दा लोंना हरदों आंखौहाय बे समाव आं बाहायबाय बेखौ बाहायनानै दा आंनि बे टेनसनफ्रा खारजोब्बाय ओमफ्राय आंनि थांखिया मा हाबा जाखांनानै आं नागारजोबनायनि थांखि आं हिसाब खालामबाय थांखु जायोब्ला दिनाव 1 थाखा थाङो सिगारेट सोबोब्ला थाइबाब्ला दिनाव बेसेबां 10 खान सोबोब्ला बेसेबां थाङो बेखौ आं हिसाब अंक दङ हाबा जायोब्ला सानै जानोसै संसार जानायाव बिदि जानोसै बिदि साननानै आं थांखुखौ लास्ट हादों नागारनो थांखुखौ सेंग्रा समाव आं हायाखै थांखुखौ हाबा जाखांनानै आं जेब्ला हाबा जानायनि रेडि जाबाय जेब्ला गिर्जायावहाय गसंबाय बे दिननिफ्राय आं नागारदों मास मोनसे ओरैबायदि थानो हाया लुबैनाया एकदम इलौ माने बुस्थुआ माबा दोननायाव माने बावदों बे रोखोम मोनो आरोखि आं माने बिदि जादों आरोखि आंनि जिबनाव आंनि जानाय जिबन दा आं हाबा जानानै 10 बोसोरानो बारबाय आंना गथ' दङ सासे दा बे दिननिफ्रायनो आं दा निसा बुस्थु गयनिफ्राय लानानै आं दा बन्द गयखौ आं बावाखै नागारनाया 7-8 बोसोरसो जाबाय गय नागारनायाबो माने गया दखानाव बायना जादोंमोन आङो ओरैबायदि फेबाय सासे मानसियानो 3-4 नुबाय जानायनि गया मोजां नङा नागारनोसै होननानै आं नागारदों आरो बे दिननिफ्राय आं दा जाया गय निसा बुस्थु आं दिनैसिम दा गैया सोरबाफोर सिगारेट सोबथिब्ला सिगाङाव आं हां बन्द खालामनानै सिगां बाक्स'हैगोन आरो सिनायनायब्ला बुंगोन आं बै साइडआव थांग्रो आं डाइरेक्ट बुंगोन आरो दा मोनामजानो हाया आरोखि दा बे इसोरनि अननायजों इसोरा गावनियाव लाबोबाय जोबोद मोजां बेनिखायनो बे समखौ मोननो थाखाय आं हाजासे हामबायदों आरो बेबायदि स्टेजावहाय जोंनि मन्दलिब्लाबो आं स्टेजाव गसंनानै बिदि बुंनो साहस हायामोन आरो गियो बिराद मोदोमावनो गियोमोन आरो बेनिखायनो हाजासे हामबायदों इसोरखौबो आंनि जे सुंद' बिबुंथि आं बेखौनो दोननानै हामबायनो जों खोनाबाय उनाव थांथ'नांगौ जों बेवहाय सावरायनाय बायदि जाहोनफ्रा आलादा दङ सोरबा